응. मानो एसेबां खामा? दसथानिफ्राय गारहाबना दोननानै खैथासिम गारहाबना दोनदों? आरो मबाइलखौ मोनाबा आं मा खालामनो? हो? 10तानिफ्राय 2ताहालागि। मबाइलखौनो मोनाबा आं मा खालामनो? मानिबाय नोंखौबा मानिबाय हायो नोङो। जेबो सिन्था गैया नोंनियाव साननायबो गैया। मानो गैया जाखोना? मबाइलखौनो मोनाबा 10तानिफ्राय 2ताहालागि गारहाबना दोनबाय मबाइलखौनो मोनाखैलै गेम माबाबाय थानाय बिसोर प्रिसन दं बिबाबो होआ हायो नोङो मानिबाय आं दिनैबा नोंखौ मानिबाय जालायबाय दा खैबार अनलाइन हायदों बा अनलाइन हायदोंबाबो आं मोनाखैलै मबाइलखौ 10तानिफ्राय होदों नायगासिनो आं नायगासिनो अनलाइन नायगासिनो 11ता 17 11ता 20 खेबबा अनलाइन नायबायानो थादों आं 2ताहालागि खैता अनलाइन हायो नायगासिनो नायबाय थादों आं ओमफ्राय आं मा खालामनांगौ देलाय मबाइलखौनो मोनाखैबा टाइम लिरना दोनजोबखादों आं आंसो लादों सानबायदां दानियाबा मबाइल मोनाखै बे फिसाजों बुंहरनो हाया नोङो फिसाखौलाय मानोथो लादों फिसाजों फंसे बुंहरनो हाया नामा नोङो बेबायदि खालामना दोनो र' हरथ'नाङा होनबाय गैलानोसै थैनानै थास्राबाय बेबो गैला बिथिं नायबाय माला अनलाइन पुरा खिथाबो हरा बालबो हरा एखेबारे नोंलाय मिथिखायो माथो मबाइल लाबानो हरा होननानै फिसाजों बुंहरनो हाया नोङो खमसे खम अमिसा लानाव थांना थाहैबाय थाबाय न'आव थाबाय थाबाबो आरो दा दाय जाबाय हागोन नोङो होननानै खमसे खम साइडथिं दसे थांनानैथ' बुंहरनो हायो नोङो गंसेखौ लाबाय आं आमुगाव थांना थाहैनोसै दसे होननानै मबाइलखौनो बख'नो हालाबा आं माबायदि माबानांगौ देलाय न' सिङाव बिसोर सानैबो हाबना थाबाय ओमफ्राय आं मबाइलखौ माबायदि बख'नांगौ बख'नो हाला आं मबाइलखौनो आंनि बुंनायालाय माथो खाथिनोलै जेबो खाथिया आंनि बुंनाया फंसेबो रज'आ मा रज'योखाय रज'योल'थ'नो जेबो रज'आ फैसानि हाबा मावदोंलाय रे हगारना होबाय जेबो पात्ता गैया बाल गैयाहै गारना दोनहाबबाय बिसिमसा मानसिना आङो लोगो लोब्बा लाफाना माबाबाय थानांगौ नामा हुआबा आरो मा बुङो नुवाखै मबाइलखौनो गरममोनलै देख्रेबनो ओंखारलाय लाङो नोङोलै बेबायदि खालामना दोनजाबा आं मोनसेबो माबा गैया मा गैया डाइरेक्ट अनलाइनावनो थानानै नायगासिनो आङो नायगासिनो जेबो नायाखैबो बालाखैबो बिखौनोल' नायगासिनो आं 2ताहालागि नायबायानो थादों आं माब्ला हायो नायगोन होननानै आं लाबासो थांगोन दा नोंनियाव आं लायाबालाय बोरै थांनांगौ जाखो नायबायानो थादों आं लाबाय लोगो लोगोनो हरबाय दा आंलाय लानाय लोगो लोगोनो
खेबस्रांसो गोसो गैला मबाइल सबाइलसो ओरैबो गैया ओरैबो गैया देखायबा मोनाबालाय आरो मा बालनोथो नांगौ दे मबाइल सबाइललाय न'निफ्रायनो खारा न'आवनो थाबाय थायो आं मा खालामनांगौ देलाय ओरैबो गैया ओरैबो गैया न'आव नों आं थाबाय थाबाबो नों बिजों थाफादों होननानै दाय जायो मबाइलखौबो दिहुननो हायासै आङो दिनै मबाइल दिहुनगोन जायगायावनो थाबाय होमबालाय आं माबायदि दिहुननो मबाइलखौ मोननाय लोगो लोगोनो हरबाय दा आंलाय आरो गानो हरा बिथिंबो नांलाय बिथिंबो नांलायनायसो नेनाननो टाइमानो बारग'लाय लांबाय माथो आरो बेबायदि फ्रि टाइम दंबावोनो जेबायदि टाइमाव फ्रि जायो बेबायदि टाइमाव मोना नांदे दंफां हानलेंहरनाय थां होनबाबो थाङा मबाइलखौनो लानानै थाबाय एकथा साननाय जायोलै बेबायदि खालामजाबा गोसोफोरा हामाखलै सना खामानिखौ आंलाय मबाइल आंनि आखायाव थाबा आं हरखायो माथो थानो हाखाया माथो सिन्था गैया भाबना गैया 4 घन्टा गाहाम गारहाबना दोननो हायो बुंबायानो थायो थानो हाया दसेबाबो नांगौ होननानै एसां गोबाव बेबायदि थानो हाला होननानै बुंबायानो थायो गाव गावनि सिगाङाव हायालै सना आंल'सो हाया माथो आरो मबाइलखौनो मोनाबा मबाइल फिसाखौबो दिहुननो हाया जि जायगायाव मबाइल दोनदों बिथिंसो जनानै थादों उफाया दैबो गाङा खालामनानै दिनो सना खाम जाहैयासे बेखौ बुंबायानो थादों आं होस्रादो मबाइलखौ होस्रादो होननानैनो होना होस्रादो बिनोनो भिखारिनो फैसा थाइसेबो गैयि मानसिनो
भिखारि दादागिरिनो होना दिनस्रादो लानो नांस्राला माबा माबिसो बुखिनो लुगैला मोजां बुंनो लुगैया ओंखाम जाबायना जायासै जायासै नों ओंखाम गोसोखौनो निरा खालामना दोनलांनाय मा खालामा दैलिलै बेफोरखौ सिन्था खालामबाय थानो दरखार गैया बेफोरबायदि फंसे बेसां 4 घन्टा गाहाम माथो गैयियावलाय आरो मा खामगांनो खाम उखैनो दैबो गाङा खामबो उखैया जेबो उखैया दम गैयि मानसिफोरासो गैला मबाइल सेफायना लायो बेखौबो सेफायनोसो नामायनाय दै आं मबाइल बिबाय हानायाव इउआव दम गैयि मानसिफोरानो गैला मबाइल सेफायनायल' टेम्पार गैला मानसिनिबो माबा गैयि मानसिफोरानो